জিন্দাবাদ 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 বিপিএফ জিন্দাবাদ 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 Hagrama Mohilary sir long live long live long live Hagrama Mohilary long live long live long live Hagrama Mohilary long live long live long live Joy BPF নে জয় জয় বিপিএফ নে জয় জয় বিপিএफ নে জয় जाबाय जाबाय। बे बेसेबां थगायसुला, आंजों मोनदांजोब्बाय। बुरि बुरिजों दख'ना खुजादों, जेबो देखायजोबजादों, होमबा गावहा लाजियाखै। नोंबो हरा बेबो हराबालाय बबे सरखारखौ आं मोजां मोनबावनो होननाया बेनोब्रा। राननाया गाज्रि नङा, थारमानि ओरै होनदों, थारमानि आंना रायजोनि मानसिया मोजाङै मोनजाथों, बयबो आइ आफाया रायजो राजा। जोंनि हाखौ नामजारि खालामनानै होनोसै होनदोंमोन, दा दिनै जेबो खालामना होआ, लामा सामाबो होआ, जों दा बेनो भट होला डाइरेक्ट। आरो जोंनि हाग्रा जायगायाव बेहा भट मोनला। सिगाङाव होदों, दिनै देरहानानै मा खालामखो बियो? नङा नङा, बे बेसेबां थगायसुला, आं जों मोनदांजोब्बाय। बुरि बुरिजों दख'ना खुजादों, जेबो देखायजोबजादों, होमबा गावहा लाजियाखै। ए हाब जों सेसेबो दाव गैला। होमबा दा आं आखायनो बुंदों जे नों बे जायगायाव बयनोबो भट मोनला। हादानासो देरहाखादों, मिथिखागौ। ओमफ्राय दा दतमाव एरियायाव भट दारायदोंनो बियो, नङा नङा गावनि गोसोसै। आं हले बुङो सोरजों पार्टि जानानै दारायदों, खिन्थु हादानाव जिबनाव मोनला बियो। जोंनियाव लामा सामाबो नायाखै, नोंसोरबो नुबायना सुबिदा उसुबिदा, जोंखौ नायदों नामा? नङा नङा। दे खस्थ' मानि नै बे बिथाङा थारमाने सानथामा एखेराहे फैथारबाय। मानो मिसा बुंनो, ओमफ्राय आंबो गामिनि एसे गाहाय बादि नालाय आं बुंदों आरो, होमबा जोङो दिनै आइ आफायानो ज' ओंखारनानै न'खौ बोथ्रोदना होनोसै, जों बिदि रायज्लायदों आरो। ओमफ्राय उफुद्रुखथार बियो हदाय, आरो सरखारा बेखौ मारिबाबो जोंखौ खाना लाङो। होमबा बे पइन्टखौ बुजिदो नोंथांमोनहा। आं आखायनो बुंदों जे जेबो नङा, बिसोरखौ जों दिनै बोथ्रोदखागोन, बे जायगायाव दोनला। बेल'। न' बां बायजोबनायखौ नुबाय। औ, होमबालाय माथो बुंना मालाबाव, नोंसोरनि मेगनजों नुखाजोब्बायबा सरखारा अनना अना। माबायदि अनजानो लुबैयो? सोरनि आखायाव दं होननाया बेनो। माबायदि अनजानो लुबैयो सोरखारखौ? नोंबो हरा बेबो हराबालाय बबे सरखारखौ आं मोजां मोनबावनो होननाया बेनोब्रा। ब्रा होननाया गाज्रि नङा, थारमानि ओरै होनदों, थारमानि आंना रायजोनि मानसिया मोजाङै मोनजाथों, बयबो आइ आफाया रायजो राजा, नङा नङा, नाथाय अनेक खस्थ' होगासिनो दं नै पइन्टसो। औ एसे बिना होदो, बिसोरनो खस्थ'आ बारा जाबाय, हनै बायजोबनाय नुबाय नोंसोरबो। आं गामिनि गोदोनि फुराना हिसाबै बुंना होदों, एसे बिना होदो सरखारनिफ्राय होनदों। ना माबा गाज्रि दं? बैबावबो दं। बैहायबो खालामदोंमोन आरो खालामनाया। अ बैयावबो बाखि बफ्लंजोब्बाय सानथाम। होमबाबो एफाग्राब बिदि नङा जाहैबाय आरो। आंनि न' गुदियावनोथार बेबो। ओरैनो बेसे गोबाव जाफैखो संसार जानानै बेयावहाय? जोङो बाव 22-23 बोसोर जाबाय, मिसाखौ बुङा। आं सलायबोनाय, आं मानो मिसा बुंनो। गाजोलजों बे थिङा दोनायमोन। नोजोर होयोबा थिं दोनायमोन आरो बेखौ बहरफिनदोंमोन। जिथुनाखि थांलाय फैलाय हान्था मेला लामाफोर बियो एकदम बारा थिग नङा। आरो नायस'नाबा रावबो सरखारानो बिसोरनो नायस'नाबा जों बबेनिफ्राय मोननो लामाखौ? आरो बे पइन्टआ थांबाय, जोंहा बेनो भट होनानै मा लाब मोनखो दा? जोंखौ नायस'नाखिसैबा।